सोरबाया सानदोंबा जे इउपिपिएलनि समाव दानि सरकारनि मानसिफोरनिफ्राय हा लाया उनाव लागोन, बिपिएफआथ' मालाबाबो फैनाय नंला, बिथांमोननिया पार्टियानो जोबसिगोन लासै लासैनो। साननैसो एसे ओरै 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 बिथांमोना खालामबाय थादों, लासै लासैनो नुगोन जे बिपिएफनि दखानानो बन्द' जासिगोन। ओंखायनो बिथांमोननो जुदि हा नाङाबा जोंथ' बुंनांगौ गैया, जोंथ' होगोन बयनोबो, जिखिना मोनो बेनो जों बयनोबो हाखौ होगोन, नांगौबा न' न' थांनानै होनानै फैगोन। दा बिथांमोना गोदानै जोंखौ फोरोंनो नाङा, मानोना 17 बोसोराव बिथांमोना जोंनि हारिखौबो थगायलांबाय, गुबुन हारिखौबोथ' थगायखाबाय। बेनिखायनो बर' अबर' जानानै बेसेबां दाङाबाजि बायदिसिना थासारि जाबाय, एमपिया जोङो सेजाबाय, बे थासारिफ्रा फैदों। दा दिनै बिनिखायनो जोङो नायदों, बिजिरदों, मानोना जोंबो सोमावसारनाय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय हारिनि बाथ्राखौ जोंबो मिथिगौ। बेवहाय गासै 800निख्रुइ बांसिन न'खरा बेनिफिट जागोन। केडेस्ट्रियेल सार्भे जायाखैमोन, ओंखायनो बिनि मेप बानायनो हायाखैमोन आरो डिमार्केसन खालामनो हायाखैमोन। दा बे ड्रन सार्भे जानायनि उनाव रुनिखाथानि नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे जिखिनि माहारिफोर दङ, बे ओनसोला रेभिनिउ ओनसोल, दा बेवहाय गासैबो लेन्ड पाट्टाखौ मोननो हागोन आरो बेयो मोनसे पार्मानेन्ट सलुसन। जोङो 2 बोसोराव जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM बिथां अफिसार जों गासैबो रायलायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोरैहाय पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायो बिनि लामाफोरखौ जोङो बरनगासिनो दङ। आरो दासिम 4000निख्रुइ बांसिन फेमिलिया हानि पाट्टा बा हानि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हाबाय। जोङो आसा फारिदों फैगौ बोसोरनैयाव आरोबाव गोबां जों खालामनो हागोन। जोङो दाख्लै बावैसो 7000निख्रुइ बांसिन चिराङाव हानि पाट्टा होनाय जादों, बाक्सायावबो 5000नि बांसिन रेडि जाना दङ, उदालगुरियावबो रेडि जानानै दङ। आं मिजिंथिदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन। आरो बिनिखायनो जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि समाव बिथांमोना इलेकसन फैयोबा हा होनो होननानै रायजोफोरनि भटखौ लायो आरो थगायो, आरो इलेकसन फैयोबा हा होनो होनो आरो रायजोफोरखौ थगायो, बेबायदि खालामबाय थादोंमोन। नाथाय जोंनि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ थगायनो थाखाय फैयाखै, जोङो पार्मानेन्ट सलुसन खालामनो फैदों। नंखायनो जिखिनि हानि जेंना दङ, जोंनि माहारिनि हानि जेंना आरो गुबुनफोरनि हानि जेंना, आयेनगतभाবে जेखौ जेखौ जों फोजोबनो हायो, जों सलुसन खालामनो हायो, बेखौ थाबैनो जों सलुसन खालामगोन। हाग्रा ओनसोलनि जेंनायाथ' जोबगोन, बारा गोबाव गैलिया, मेक्सिमाम जेंनाया जोबगोन। खालि माखासेया गोदान गोदान हाबनाय दङ, बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों जे गोदानै हाग्रा दाननो नांला, गुबुन जायगायाव बिथांमोननो जायगा होनाय जागोन। जायफ्रा हा गैथारा बिथांमोना फैनानै जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लोगो हमफैनांगौ, बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होनाय जागोन। नाथाय गोदान गोदान जाहाथे हाग्रा एवस्राङा, बाखि जिखिना FRA forest right एक्टनि गेजेरजों हानि मोनथायखौ मोनगोन, बिथांमोननो जोङो गोबाव खालामाजासिनो थाबैनो हानि मोनथायखौ होजोबगोन। दिनै बिथांमोननि आङो गोबाव समनि उनाव बिथांमोननि खौरांखौ लादों। बिथांमोननि न'खरनि अबस्थाया मोजां नङा, बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरखौबा साख्रिफोर होनो हायो नामा, लेखा फरायनाय दङ नामा, बेफोरखौ जोङो दिनै खौरांखौ लादों। आरो बेजों लोगोसे जों थांखि लानाय जादों बे भिक्टिम जिखिनि दङ बै भुमकानि बिथांमोनखौ जोङो सनमान होनानै बिथांमोननो गंफा गंफा न' लुना होनाय जागोन आरो बिथांमोननो थांना थानायनि माखासे राहा लामाखौ खालामनानै होनाय जागोन। दा बे थांखिखौ जों लानाय जादों। आरो गुबुन गुबुनफोरनि थाखायबो जोङो माखासे थांखि दङ, पर्यायक्रमै बेखौ जों मावलांबाय थागोन। नाथाय भुमकानि जि दुखुनांथाव जाथाय बिनि भिक्टिमफोरनिखौ देग्लाय बोसोराव जोङो फैगौ 6 दाननि गेजेरावनो बिथांमोननि नैबे जेंनाखौ जोङो थाबैनो सुस्रांनानै होगोन। हाखौ हा मेला होनाङा, बेबायदि होयोब्ला मोननाङै मानसिफ्राबो हाखौ मोनगोन, माने खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों, बेनि सायाव मा बुंगोन सारा? मोननाङै मानसिनो जों हा होनो नागिराखै, हा मोननाङैया हा मोना, मानोना आयेनासो हाखौ होयो। मेला खालामबाबो बे आयेनजोंसो होगोन, मेला खालामाबाबो आयेनजोंसो होगोन। नाथाय बिथांमोना मा जाबाय, जोंनि माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखै, गुबुन माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखैमोन। दा दिनै जोङो जोंनि माहारिनिखौ फोजोबनो सानदों, गुबुन माहारिनिखौबो आयेनगतभाবে जिखिनि हायो बेखौसो जोङो फोजोबनो थानदों। दा बिथांमोना गोदानै जोंखौ फोरोंनो नाङा, मानोना 17 बोसोराव बिथांमोना जोंनि हारिखौबो थगायलांबाय, गुबुन हारिखौबोथ' थगायखाबाय। बेनिखायनो बर' अबर' जानानै बेसेबां दाङाबाजि बायदिसिना थासारि जाबाय, एमपिया जोङो सेजाबाय, बे थासारिफ्रा फैदों। दा दिनै बिनिखायनो जोङो नायदों, बिजिरदों, मानोना जोंबो सोमावसारनाय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय हारिनि बाथ्राखौ जोंबो मिथिगौ। दा नंखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों सानै हयै मावलांबाय थागोन। बे जोबोद माने मा होनगोन बेखौ, हस्टिया पलिटिक्स होनना बुङो, माने मा होनो जोबोद माने साज्रां राजखान्थि बियो, जे सोरनिबा मिटिङाव थांनो होआ, सोरनियावबा फैनो होयो, हा लानो नाङा, हा लानो नांगो। बे रायजो राजाफोरखौसो माखासे बिथांमोना भिक्टिम खालामनाय जादों। दा नंखायनो आं रायजो बिथांमोनखौ खावलायदों, जुदि सोरबाया सानदोंबा जे UPPLनि समाव दानि सरकारनि मानसिफोरनिफ्राय हा लाया उनाव लागोन, BPFआथ' मालाबाबो फैनाय नंला, बिथांमोननिया पार्टियानो जोबसिगोन लासै लासैनो। साननैसो एसे ओरै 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 बिथांमोना खालामबाय थादों, लासै लासैनो नुगोन जे BPFनि दखानानो बन्द' जासिगोन। ओंखायनो बिथांमोननो जुदि हा नाङाबा जोंथ' बुंनांगौ गैया, जोंथ' होगोन बयनोबो, जिखिना मोनो बेनो जों बयनोबो हाखौ होगोन, नांगौबा न' न' थांनानै होनानै फैगोन। Thank you.